राजखान्थियारि बिथिङाव खामानि मावनायजोंल' नङा बे बाराव आबहावाखौ रैखाथि होनो ओंखारबोदों बिपिएफ राजखान्थि हान्जाया थारैनो जों बुंनांगोन दिनै 5 जुन आरो दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव आबहावा रैखाथि होनो थाखाय माखासे गोबां मानि बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानायखौ जों दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों थारैनो नैबे समाव आंनि लोगो बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों बे नुथायानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 32 नं हरसिंगा बिटिसि बियाबनि आरो बेयाव जों बुंनांगोन दिनै हरसिंगा जि लाइमोन गांखं बिपिएफनि बानजायनायाव दिनै बेयाव माखासे मानि दंफां जि गायनाय दिनैनि जिथु आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना नैबे गावसोरनि जिथु ओनसोल बे ओनसोलफोराव दिनै गोबां माने बिफां गायनाय हाबाफारि लानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बे समाव आंजों लोगोसे दङ जिथु बेयाव मिरु बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि बिथां रिन्जय बर'आ आरो बिथांनिफ्रायनो आं माखासे बाथ्राखौ बेयाव मिथिनो नाजानाय जिथु दिनैनि जिथु हाबाफारि नोंथांमोना दिनै राजखान्थियारि बिथिङावल' नङा दिनै आबहावा रैखाथिनि थाखायबो खामानि मावदों बे बिथिङाव मा दिनै 5 जुन वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जोंहा मोनबा ब्लक कमिटि दङ इउथ बिपिएफनि दैदेननायाव मोनबा ब्लक कमिटियाव जोङो दिनै 1000निबो बारा 1000निबो बारा दंफां फुलि गायदों आरो बेनि ओंथियानो जाबाय जे जोंहा जोंनि माने पृथिबिखौ जों बासायनांगौ आरोखि ग्लबेल वार्मिंनिफ्राय जोङो बेखौ रैखाथि होनांगौ दंफाङा थायोब्लासो मिथिंगाया थायोब्लासो मानसि जिब जुनारा थांनानै थानो हागोन आरो बिपिएफनि बेयो मोनसे ससियेल एक्टिभिटिस जोङो खालि पलिटिक्सनि खोथा माने सानफ्रोमबो खालामा जोङो ससियेल एक्टिभिटिसखौबो जोङो गुरुत्व होनानै जोंनि मिथिंगाखौ जोङो दिनै रैखाथि होनो थाखाय लाइमोन बिपिएफनि दैदेननायाव आरो जोंनि पेरेन्ट बडिनि जोंनि बिपिएफ हान्जानि गोबां सेनियर दैदेनगिरिफोरनि हेफाजाबाव दिनै जोङो बेबायदि 1000निबो बारा दंफां फुलि गायदों आरो दंफाङा थांना थायोब्ला जोंनि बे ओनसोलनि जिथु परिबेस बारहावा बियो जोबोद मोजां जागोन आरो मानसि सुबुं माहारिनि थाखाय जिब जुनारनि थाखाय बियो मोनसे जोबोद माने जोंहा मोनसे मोजां एडभान्टेज मोनगोन होननानै जों सानो आरो बेनिखायनो जोङो दिनै बेबायदि रोखोमनि मोजां ससियेल एक्टिभिटिस जायखौ मावोब्ला जोंहा समाजा लाब जागोन जायखौ मावोब्ला जोंहा माने सुबुं माहारिया लाब जागोन आरो बेबायदि हाबाफारिखौ जोङो बिपिएफ हान्जा हिसाबै जोङो सम सम लाबोबाय थादों आरो इयुनावबो लागोन हरिसिंगा ब्लकनि नैबे इउथनि दैदेननायाव आरो पेरेन्ट बडिनि हेफाजाबाव जोङो दिनै हरिसिंगा ओनसोलनि सस्त्रपारा आरो हरिसिंगा थांनाय बे लामायाव दिनै 200निबो बारा जोङो मोजां रोखोमनि दंफां फुलि जों गायदों आरो बे दंफांफोरा सानसे समाव बिबार बारगोन फिथाइ थायगोन बे ओनसोला मोनसे समायना जागोन होननानै जों मिजिंथियो आरो जों मोनसे खोथाखौ जों खावलायो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे जों गायनाय दंफांफोरखौ रैखाथि होनायाव जाहाथे हेफाजाब होयो आरो गोबां समाव जों नुयो जे हाजार हाजार दंफां फुलि बेबायदि गायनानै थाङो खिन्थु सानसे साननैनि उनावनो बोरमा मोसौ बायदिसिना जानानै सिफायनानै माने मालाबा जोबस्रांलाङो अब्ला गायनायनि जेबो मोनसे मिनिं थाया दा बेनिखायनो जोङो नेटजों मोनसे प्रटेक्शननि बेबस्था जों खालामदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों स्पेसियेलि खावलायदों जाहाथे बिथांमोनाबो दंफांखौ रैखाथि होनायाव जाहाथे आं बाहागो लायो आं बेखिनिखौनो खावलायदों आरो रायजो हान्जा हिसाबै नोंथांमोनाथ' दिनै बेयाव गायबाय नाथाय बे देरखांनायनि उनाव बेनि जिथु फिथाइ बेखौ सोर मोनजागोन नोंथांमोननि बायदिब्ला दा बेनि फिथाइखौ सोर मोनजागोन बेयो समनिसो खोथा बे ओनसोलनि रायजो राजायानो लाब जागोन जों गायदों होननाथ' जों बाव फिथाइ जानो फैनांगौनिथ' खोथा गैयाना बेयो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखायनो आरो बावहाय नोङो सोरबा माने पलिटिकेल पार्टिनि खोथा फैया बाहाय बे ओनसोलनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ सानसे समाव दंफाङा थायोब्ला बे ओनसोलनि रायजो राजाफ्रानो मोनजागोन गथ' गथायफ्रानो मोनजागोन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रानो बिनि समायना जिथु बिनि सायख्लुम बेखौ मोननो हागोन बे ओनसोलनि रायजोफ्रानो लाब जागोन आरोखि हाय नंगौ बिथाङानो जाहैबाय मिरु बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर' आरो बिथाङा दिनै जोंनि सिगाङाव खोब बे समाव मेहेरगोनां गावनि जि बिबुंथि बेखौ जोंनि सिगाङाव फोरमायना होदों आरो बिथाङा जिथु बिबुंथि लाखिदों जिथु दिनैनि सानाव जे राजखान्थियारि खालामालाबानो दिनै आबहावाखौ रैखाथि होनायावबो दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जाया मैखोमै बाहागो लाबोबाय थादों होननानै जोंनि खौरां बिजोंनि सिगाङाव बिथांमोना खोब गुवारै बुंथिना होदों आरो दिनैनि दिनाव जे गायनाय बिफां बे गायनाय बिफाङा नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरानो बिनि जिथु फिथाइ बेखौ मोनजागोनखौबो बिथाङा दिनैनि सानाव मिजिंथिनायखौ जों नुहुरनो मोननाय जादों नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै भिडिअ जार्नालिस्ट बिथांजों लोगोसे सोरांसार बाग्लारि